खसुगावआ गरसे सोबाय केप्टेनानो सोदों केप्टेन लब्बा होनो ओमफ्राय नाम मोजां खरमा होनो नार्जारि खसुगाव कनस्टिटिउन्सि टीमनि केप्टेन बिथाङा गरसे स्कर खालामबाय खरमा नार्जारि लब्बाबो होनो केप्टेनानो गरसे जोसनबाय खसुगावआ दा गरसेयाव देरहासारनानै दं बेरगावखौ फेजेनबाय दा बिनि मुङाव सासे जोसनग्रानो जायनो जोसननो हायो बेनो रोजासे रां होनो होनदोंमोन नोंथाङा केमेरानि गेजेरावनो हरदो आङो दा हैगोन बेनो आंनि आखाइजों लागोन ओमफ्राय आं सिफियाव लाथ'गोनल' आरो ओमफ्राय दा हैगोन एकदम गोजोन्थों कमल सिं बिसिडिसिनि चेयारमेन औ आंनिनो फंबाय औ कमल सिं बिसिडिसिनि आंबो चेयारमेन जानानै आङो दिनै बेखौ 1000खौ हरनाय जाबाय माबायदि गोजोननाय मोनदों माने मोदोमानो मावजोबबाय बुहुत मावजोबबाय आरो आं बुंनानै फोजोबनो हाला आरो बिनि थाखायनो आं बे 1000खौ हरनाय जाबाय दे गोजोन्थों आं दा हैनोसै दे आं लाया दे औ दे